내허이 이셔라 제임스니 थाखाय दादा गिरि देखायला जों फेरेंगा सान थाखाय जोंबो दादा गिरि देखायगोन 그러면 नांला नांगौ फै खेबसे नांला नांगौ फै नै दाउस्रो नांला नांगौ फै नांला नांगौ फै नोंसोर खन्द' खालायनांगौ नोंसोर खन्द' खालायनांगौ नोंसोर जेम्सनि थाखाय नोंसोर फाग्ला जोंबो फेरेंगा सारनो थाखाय जोंबो फाग्लालै राजनितिरा बे गावजों गाव जाबाय थादों ना गावजों गावदि जाबाय थानो नाङा जोंखौ नुदों नोङो मालाबा जोंखौ बिदि नुदों नोंखौ नुवाखै नोंनि मानसिखौ नुदों गलालै जोंबो